नोंथांमोना बे लकडाउन समाव ओरैनो न'आव बेखार दं नामा? जुदि बेखारै दं, नोंथांमोना गेम गेलेनानै फैसा खामाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे खामायनाय फैसाजोंनो गावनि मबाइलाव रिचार्ज सोनानै ला। नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै बे गेमखौ गेले आरो नोंथांमोना गावनि मबाइलाव रिचार्ज सोनानै ला। नोंथांमोननो गिबियावनो बिनि पेमेन्टफोरखौ पेटिएमआव ट्रेन्सफार खालामनानै देखायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव बोरै जइन जायो आरो माबोरै गेलेनांगौ आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। आं नोंथांमोननो लाइभ प्रुफ पेटिएमआव ट्रेन्सफार खालामनानै देखायगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना ट्रेन्सफार खालामनो थाखाय बेयाव नुदों मोनथाम सिन बेयाव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनायनि उनाव अबावबासो नांदों बिदि बेयाव नोंथांमोना रिडिम अपसन नुखागोन। बेयाव मिनिमाम ट्रेन्सफार खालामनो थाखाय नोंथांमोना 50 रुपिसबानो ट्रेन्सफार खालामनो हागोन। फार्स्टआव 50 रुपिस नोंथांमोना बेनि उनाव बेसेबां ट्रेन्सफार खालामनो नोंथांमोननि गोसो 50नि गोजौआव बेयाव नोंथांनि अट'मेटिक पेटिएम नाम्बारा थाखागोन। नोंथाङा मा पेटिएम एकाउन्टखौ ट्रेन्सफार खालामनो बेयाव नाम्बारखौ होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा बेसेबां ट्रेन्सफार खालामनो बेयाव सेलेक्ट खालामदो। आं 100 ट्रेन्सफार खालामनि पेटिएमआव। बेयाव जुदि नोंथाङा 500नि गोजौआव दंबासो नोंनि बेलेन्सआव 500नि गोजौआव दंबासो नोंथाङा बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामना लानो हागोन। आं 100आव होबाय। बिनि उनाव नोंथांमोना बे रिडिम अपसनाव क्लिक खालामदो। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि दसे लडिं जागोन। बिनि उनाव नुखादों नोंथांमोना कंग्रेचुलेसन पेटिएमआव सेन्ड खालामहरबाय आंनि पेटिएम एकाउन्टआव। नोंथांमोना नायनो हागोन गोजौआव पेटिएम एकाउन्टआव थांनायनि SMS फैखाबाय। नोंथांमोना बोख्लायबा नायनो हागोन आंनि एकाउन्टआव 91 रुपिस हाबफैनाय। माने आं 100 ट्रेन्सफार खालामदोंमोन। माखासे कमिसन दानो बिथांमोना ट्रेन्सफारनि माखासे कमिसन दानो नोंथांमोना बेयाव नायनो हागोन। लोगो थांखायो। आं बे गेमनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। नोंथांमोना बिनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेयाव नोंथांमोना बोरै डाउनलड खालामनांगौ आं नोंथांमोननो खोन्थानि। भिडिअनि डिसक्रिपसननि लिंकआव जइन लिंकआव थुनाय लोगो नोंथांमोना बेबायदि इन्टारफेस फैगोन। जायखिजाया वेबसाइटआव नोंथांमोनखौ नोंसिनि ब्राउजार वेबसाइटआव लिंलांनानै बेबायदि पेज फैनायनि उनाव नोंथांमोना बे गाहायाव डाउनलड लुगोन। नोंथांमोना बेयाव डाउनलड खालामनांगोन। बे एप्सखौ नोंथांमोना बे डाउनलड खालामदो। एप्स डाउनलड एन्ड गेट 10 रुपिस बोनास होनायाव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनाय लोगो नोंथांमोननि मबाइलाव डाउनलड जागोन। डाउनलड जाखांनायनि उनाव नोंथांमोना बे एप्सखौ इनस्टल खालामदो। इनस्टल खालामनायनि उनाव नोंथांमोना बेबायदि नोंथांमोननि मोखाङाव बेबायदि इन्टारफेस फैगोन। बेबायदि इन्टारफेस फैबा नोंथांमोना नुदों बेयाव नोंथाङा नोंथांनि फेसबुक एकाउन्टजों लगइन खालामबासो माने नोंथाङा फेसबुक एकाउन्टजों लगइन खालामबासो नोंथाङा साइन आप बोनास हिसाबै 10 रुपिस मोनगोन। बे 10 रुपिसजोंनो नोंथाङा गेम गेलेनांगोन। बेयाव बोरै गेम गेलेयो आं बिनि सायाव अलरेडि भिडिअ खालामखानाय दं। नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन। आं बिनि जइन लिंक आरो डिसक्रिपसनाव बोरै गेलेयो बिनि लिंकखौबो होखागोन। नोंथांमोना नायनो हागोन। जुदि नोंथांमोना सोरखौबा रिफार खालामनोबा नोंथांमोना बेयाव नुदों इनभाइट एन्ड आर्नआव क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामनाय लोगो नोंथांमोना बेबायदि नुनो मोनगोन। बेबायदि जायखिजाया नोंनि लोगोफोरखौ रिफार खालामबा नोंथाङा 15 रुपिस मोनगोन। माने 15 थाखा नोंथाङा मोनगोन। बिनि मिनिमाम उइथड्रआ 50ल'। नोंथांमोना साब्रै रिफार खालामबानो नोंथांमोननि लोगोखौ रिफार खालामबानो नोंथाङा नोंथांनि पेटिएमआव ट्रेन्सफार खालामनानै लानो हागोन। जुदि नोंथाङा साब्रै रिफार खालामनो हायोबा नोंथाङा 50 रुपिस मोनगोन। दा जुदि 8 जन खालामनो हायोबा नोंहा 100 रुपिस मोनगोन। नोंथाङा बेबायदिनो नोंथांनि मबाइलफ्राव बे गेमखौ गेलेनानै एकाउन्टआव एबा नोंथांनि मबाइल रिचार्ज सोनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ बुजिबाय। जुदि भिडिअखौ बुजियाखैबा नोंथांमोना कमेन्टआव सोंहरबानो जाबाय। थेंक इउ। दिनै भिडिअ एसेनोसै। नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।